मा दानदों जारौ गाव ब्रें मेगनजों नुखानानै सोंफ्लाबायनाया खौनो आं नै आगै खुमब्राजों हालदै संख्रि बानलु मस्ला मस्लि थादेरो नालाय नै आगै गाव ब्रें नों आंखौ मानो बेदर गोथां खारनाय बायदि खालामो आं नोंखौ मुगैयाथ' नोंखौ मुगैनाय मोनब्ला आं गन्थं हमथेगौमोन खुगा मुथेगौमोन मोख्रा बायदि फुरखौ दाख्लाबनै दाय खालामदो फाग्लाखौ मा रागाब्रा एसे खामानि एरनायनि आंबो हाना होनसैब्रा रां नाङा आच्छा गावबेंआ नोंखौ एसेबो गोसोथारा नामा गोसोथोनाय खायसोलै माबा खिखौ नायो मानसिखौ नाया बेदर गोथां खारनाय बायदिसो खालामसिनलायलांबायलै मालाय लेखा गोरोंसो नांगौनो आखि आगदा सेस्था खालामथारबायलै आङो जाथ्रा माबा दैहुनि दैयाव ना लफायनाय बायदिसो मोनलायलांबायलै आदा अ आच्छा बेनो लेखा गोरों नांगौथ' आं नोंनो मोनसे बुद्धि फोरोंसै बुद्धि मा बुद्धिब्रा बेलाय बुद्धिखौ दोनथ'नो खायदा बोरायफोर दंबा खायदा बोरायफोरखौनो फोरोंथारदोलै सालाखौ खायदा बोरायफोरखौनो बाहायथारनोसै आं दा रब्रा नोंखौ लेखा गोरों साननायनि आं नोंनो इंराजि फोरोंसै इंराजि नोङो आं बुंनायल' बुंफालां दे बुंदो दे बुंदो दे नङालै नङाले होद नङा होनदों होद नङा होनदों नोङो आं बुंनायखौल' बुंफालां नोङो आं बुंनायखौल' बुंफालां नङालै नङाले ओइ फाग्ला हैद थेरे नों आं बुंनायखौल' बुंफालां नों आं बुंनायखौल' बुंफालां नङालै खोनासं नङालै खोनासं ओइ फाग्ला नों आं बुंनायखौ बुंथिनदां नों आं बुंनायखौल' बुंथिनदां नोङो आं बुंनायखौल' बुंफालां नों आं बुंनायखौल' बुंफालां नै फाग्ला खोनासं ओइ फाग्ला खोनासं फाग्लाखौ दा थाव सोबागोनलां आइदि एफा गोसा नोंखौलाय सोर आं बुंनाय थिना गावनो बुंबाय आं बुंनायखौल' बुंफालां होननानै नोंखौ आं इंराजिखौल' बुंथिनोमोनलै बिदिसो दे फोरोंफिनदो दे आदा दे बुंनाय दे येस एस नङालै मारै खि ओंखारलायनाय येस होन येस दे बुंफिनदो दे येस मोजाङै बुंलै येस फाग्ला एस मानि गारासोलै येस औ जाबाय दानिया बुंदोलाय न'आलाय थाग्रा होननायखौसो बुजिबाय नङालै नाव नङालै बे दैयाव जावग्रा नाव नङा न' मानि नङा न' मानि नङा येस मानि नंगौ बे न' येसखौ बार बुंबाय था येस न' येस औ जाबाय दानिया नों गावबेंखौ नुबाथाय बे न' येसखौल' बायथार नों होमबा नोंखौ इंराजि गोरों सानसैब्रा लेखा गोरों सानना गोसोथोगोन नोंखौ जागोनलै आदा जाबाय नोंखौ दा मोनायाव माखासेखौ फोरोंबावगोन आं जागोनलै आदा दानि आयु हाबाब
सोर सेंग्रा बेलाय मेगनाव ससमा खर'आव थबसुमलायलायनाय देरलालालाय नै सोर जाखो नों? Yes. आयु एसे खाथियाव लिंहरदोगोनहाय नै सोर जाखो नों? No. 1, 2. Oma hantu. आयु मा अमा हान्थुसि बेलाय जोंनाव मा हान्थु गैया 1, 2, 3. Burma guntu 3. आयु मा बोरमा गुन्थुथ्रिसि बेलाय बोरमा गुन्थुथ्रिलाय गोथां बोरमाबा हाखाना मोनबाय बायनोसै 1, 2, 3, 4. Oma go 4. मा अमा गुफुरसि बेलाय जोंनाव अमा गुफुर गैया नै सोर जाखो नोङो नों बिनायखौ आं जाहोनो हाया माहाजोन गैया Rendau. Rendau. ए रिदाव लोगोसो नोङो Yes. आयु माखौ एसे बिबावखो होमबा जेबो गैया No. आंलाय माखौ एसे होबाय बायनांगौ Yes, no. Why no? आयु मा थेमथेम थुमथुम फाथिनो सिफायनाय बायदि रायलायखो होमबा बे मा मेगन खेबखो होमबा आंखौसो गोसोथोबाय नामा I am duck. आयु दग होननाय मानि मा होननाय जायो आदा Duck money. Gentleman. बेथ' इंराजि भाषासो नङा होमबा आदा Yes, no. No, yes. Yes, no. आयु मा खालि एसेल'बो जासियो खाथियावबो लेंहरो माथो नांगौ नोंलाय Water, water. आयु मा वाटारसि दै, दै. ए दैसो गांदों नोङो र' आं लायनि Salia. Sine haki. Gaureng. Ibar bring bir phaba gola nang beti. Gaureng. ना लोंदो आदा Tank. Misty. Godoi. I'm Cambrang. I'm Cambrang. आयु मासि गुदुंमोन होनबा फाग्लानि आखाया गावब्रें गोसोथोआबा गबावगोन